आं नोंथांमोननिसिम मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैदों। आंनि बे सोरां लामानि जानानै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों। जोंनि बर'नि गेजेराव माने बिराद मोनसे गोसोजों आं बुंनाय जादों बेखौ, माने आं जानला मोनला गोसोजों बुंनाय जायाखै। सोरबाफोर आंनि भिडिअखौ नुदोंबा आं बेखौनो गनायजानो लुगैयो। माबोरै होनोब्ला जोंनि बे दानि समस्या बिराद गाज्रि जानो हमबोदों, गोदोनि बादि नंला। माबोरै होनोब्ला आवगोलनि समाव जोङो बिराद मान सनमान लानो गोरोंमोन बिमा बिफाफोरखौ, आरो बै समाव जों बिमा बिफानि खाथियावबो जोंनि मोजां मोननायफोरखौ जों फोरमायामोन, आरो जोंफोरा बिदि जादों होननानैबो जोङो लासिं सिं बाथ्राफोरखौ जों बिमा बिफानि सिगाङावबो फोरमायामोन। दिनै नोंथांमोना रावबो गाज्रि मोनाजासे आं बेखौनो बुंनो सानदों। जायखिया आं गेजेरावसो बुंनो नागिरदों, रावखौबो आङो थांखिना बुंनो नागिराखै। मानो होनोब्ला जायफ्रा उन्दै गेदेर, जेनेबा गेदेरखौ गारनानै आं उन्दैखौ बुंगोन। 18 बोसोरनि गाहायनि गथ'फ्रा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला, बा 18 बोसोरनि गोजौनिबाबो भिडिअ नायदोंब्ला, आं बेखौनो बुंनो सानदों। जायफ्रा गथ'फ्रा आजिखालिनि मुगायाव मबाइल लाजोबनानै बयबो जेनेबा गोसोथोनायफोरजोंनो फन रायज्लायो। दा गोसोथोनायनि मिनिङा बेनो, दिनै जोंनि बिमा बिफाया लेखा फोरोङो, गथ'फोरखौ मोजां जाथों होननानै स्कुलाव थांनो थिनो, मोजां जाहैथों फरायथों होननानै बुङो। नाथाय जोंनि माखासे गथ'फ्रा मा खालामो, मबाइल आखायाव लासिगोन, फना रायज्लायसिगोन, बिमा बिफानि नुसुयि थाखुमा आरो मा जागोन, अभारद्राय जालांबाथाय मा खालामो बिसोरो बिमा बिफानि सिगाङाव फन रायज्लायनो सोलो लायो। ओमफ्राय जों मा खालामगोन, जों बिमा बिफाफ्रा रायबाथाय गथ'फ्रा दुखु मोनो, बुजिया। आरो बुंनो थाङोबा गेदेरफोरनिबो मान सनमान लाला, आरो बिमा बिफानिबो मान सनमान लाला। थिग बेफोरबादि सोलिगासिनो दङ जोंनि बे बर'नि गेजेराव, बा गुबुनफ्राबो सोलिगासिनो दङ। दा आं बेखौनो बुंनो सानो, दिनै जों बिफानि सिगाङाव बिदि फन रायज्लायनानै दिन्थियोबा जोङो दुखु मोनो, नंगौना नङा? नोंथांमोना मिथिखागौ। जों माने लाजिनाय मोननाय फैयो। सासे गथ'आ सासे बिफानि सिगां बा बिमानि सिगां बिदि फन रायज्लायनानै खिन्थायोब्ला, जुदि बेनाव लाजिनाय गैयाबा बेहा मोनसे इन्टारेस्टजों फन रायज्लायदों जानांगौ। होमबाबो जों मिथिनानै दंखायो रायज्लायगासिनो सासे गोसो थोनाय सेंग्राजोंनो, बा सेंग्रा बा सिख्लाखौ। ओमफ्राय जों मा, बिमा बिफाया जोंखौ मा होनगोन, मा होनो माने बिमा बिफाया लाजिनाय फैयो। खायसे आरो हमथानो हायैफ्राव बिमा बिफाया बुयोबो, रागाबो जोङो। आरो बेयाव उल्था बुजियो गथ'फ्रा। थिग आं बेखौनो बुंनो सानदों, मोजां मोननायखौबो जों बादा होनो थाङा, गोसोनायखौबो जों बादा होनो थाङा। माने जाय नोंसोर बेफोरबादि समस्यायाव दङ, बिमा बिफाखौ एसे रिसपेक्ट होनांगौ, मान सनमान लाखिनांगौ। रायज्लाय, जोनोमाव बयहाबो जुलि दंखायो जरासेनि थाखाय। नाथाय मान सनमाननि खोथा लानानै, मान सनमानखौ लानानै एसे सोलिनानै थानांगौ। दा बयबो जोंनि सायाव बिदि मोजांखौ लाखिगोन। आरो आं नुबोगासिनो, आरो सासे बिथाङाबो आंखौ थिनदों, बेयावसो आं बेफोरबायदि खालामनाय जाबाय, भिडिअ खालामनाय जाबाय। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनजों खिन्थानो सानो, जों बयबो मोजांखौसो सोलोंनो नाजानांगौ। जों मालाबाबो माने बेफोरबायदि गाज्रियाव थांनो नाजानाङा। आरो जि समाव बिमा बिफाया सोलोंथाइ होदों, बे समाव गावनि सोलोंथाइखौ बोसोर बारहोनांगौ, सोलोंथाइयाव बांसिन गोसो होनांगौ। फन रायज्लायनायफ्राव बारा गोसो होनाङा। रायज्लाय, नाथाय गावनि गोसोखौ हमथानो रोंनांगोन। बेराफारसे मोजां मोननाय फारसेल' गोसो होनानै बेराफारसे नोंनि सोलोंथाइया गैयाबा नों इयुनाव माजों सोलिना जागोन? आजिखालि सोलोंथाइ नङाब्लानो जेबो राहा गैला। सोलोंथाइ लानानैसो आजिखालि गेदेर गोलाव जानो हादों मानसिफ्रा, इयुनाव गावनि लाइफखौ फोसाबना लानो हादों। आरो जायफ्रा सोलोंथाइखौ मैल' सानाखै, बेफोरो गोदावदों। बिदिनो जानला मानला गोदाव सोराव, माने बुंनो थाङोबा ओरैबो जाला गावखौनो गोदाव सोराव खालामना लानाय, खर' गाज्रि खालामना लानाय, बेफोरबायदिबो समस्या जों नुबोदों आरो मिथिबोदोंबो। बेखायनो बुङो आङो, जायफ्रा फरायनाय समाव मोजाङै फराय, आरो जेब्ला नोङो फरायनाया जोबथायो, जेब्ला फरायनायखौ नागारो, अब्ला नों मोजां मोननाय बेलायाव नों आगान सुरनो हायो। बेबायदि आरो फरायनाय बेलायाव जुदि नोङो मोजां मोननायनि लाइनाव थायोबा, नोंनि सोलोंथाइ लानाय बा फरायनाया मालाबाबो जौगानो हाया। बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिसिम एसेनो बुंनानै नोंथांमोननिसिम दोनथ'नाय जाबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।